나만 천만이 진가 시카우니 시어 시카우 자가신 등 태워블라버 능스르 가우중 가우 그룹라이나 타는 르나 Angna, hanse kemanaya, mangkene di bara salang bay. Bini hisab apa rau? तामुलपुराव खांख्राइ मुंनि बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार बेखेवदों। बे बोसोराव रायजोफोरनि लुबैनाय बायदि गोबां जौगा थाखोनि आबुं बर' सावथुना दायो लाहार फाहार जागासिनो। दा आनबेटेबल तामुलपुरियान वारियर्स टीमनि बानजायनायाव आरो तामुलपुरनि जाखांफुनाय बर' लाइमोन सानसोरां खाख्लारिनि लिरनाय आरो फोरोंनायाव तामुलपुराव दिनै खांख्राइ मुंनि मोनसे कमेडि आरो एक्शन मुभिनि अफिसियेल ट्रेलारखौ बेखेवबाय। बर' सावथुन मुलुगनि आफाद बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्रआ तामुलपुर जौसिन फरायसालियाव दिनै बे खांख्राइ मुंनि आबुं बर' सावथुननि ट्रेलारखौ बेखेवनानै होयो। बे खांख्राइ बर' सावथुना गाहायै फेस्ला आरो एक्शनजों बुंफबनाय मोनसे आबुं बर' सावथुन जागोन होननानै बिसानि गाहाय नेहाथारिया फोरमायदों। सावथुनाव मुंदांखा फावखुंगुर ओम प्रकाश केरकटारि, बर'सा रानी केरकटारि, प्रियंका लाहारी आरो बाबुल बसुमतारीजों लोगोसे गोबां जाखांफुनाय महरगिरिफ्रा फाव खालामगोन। बेराफारसेथिं बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि साखन्त्रियाबो बे सावथुनाव फाव खालामनानै गोजोननायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कनिन्द्र नार्जारि, तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिद्युत बर', दखरा एबसुनि आफादगिरि बिनय बर' आरो माखासे महरगिरिफ्राबो बाहागो लादों। मोनसे आबुं सावथुन देग्लाय बोसोर रिलिज जानो थांगासिनो दं तामुलपुर जिल्लानिफ्राय। बिनि डाइरेक्टरानो जाहैबाय सानसोरां खाख्लारि। सानसोरां खाख्लारिया जाबाय जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे गोदानै जाखांफुनाय डाइरेक्टर, राइटार आरो गोबां टेकनिकेल खामानि मावो बिथाङा, इन्सट्राक्टर। बिथाङा लास्ट जोंनि फर्थ बड' फिल्म एवार्ड फांसनाव खुंजानाय जोंनि जा फार्स्ट बड' शर्ट फिल्म कम्पिटिसन, बै कम्पिटिसनाव बिथाङा देरहानो हादों। दा बिल्किस व्हाइट होननाय मोनसे शर्ट फिल्म दंमोन, बै शर्ट फिल्मानो बिथांनि सिनायथि आरो जों बिथांखौ बै शर्ट फिल्मनिफ्राय सिनायनो हादों। आरो बिथांनि जा खामानि मावनाय टेकनिकेल डेभेलपमेन्ट, बिथांनि जा मोनसे हाई क्वालिटिनि मोनसे प्रडाक्ट लन्च खालामनाय जादोंमोन, जों बेयावनो बिथांखौ सानदोंमोन जे बिथाङा सासे मोजां गोदान दावगाफु बर' फिल्म मेकार जागोन होननानै। आरो बिथाङा दिनै मोनसे आबुं सावथुन रिलिज होनो थांगासिनो दं, जायनि मुङानो जाबाय खांख्राइ। आरो जों दिनै ट्रेलारखौ नुबाय आरो गासैबो रायजो राजाया दा इउटिउबाव नुनो थांगासिनो दं। बे दिनै रिलिज होनाय जाबाय, गासैबो नायनो हागोन। आरो बिथांनि जा कनसेप्ट, बेयो खोब माने इउनिक। बिथाङा मोनसे कनसेप्ट लानानै बे सावथुनखौ खालामनाय जादों। बेयाव माने साफ्रोमबो केरेक्टारा इम्परटेन्ट होननानै बिथाङा मेनसन खालामदों। आरो लकेल जायगायावनो लकेल टेकनिशियानजों आरो लकेल सिनारि आरो लकेल इकुइपमेन्टस लानानै बिथाङा फुल मुभि मोनसे कमप्लिट खालामनायनि मोनसे टारगेट लादोंमोन आरो बियो दिनै जाफुंबाय। आरो बिथांनि जा क्वालिटि बेखौ रायजो राजायाबो खोथागोन, नायखांनायनि उनाव मिथिगोन। आं गासैखौबो ट्रेलारखौ नायनो खावलायनाय जाबाय। दा बिथांनि जा फिउचार, जों खोब मोजां फिल्म मेकार दिनै सासे मोनबाय होननानै आं दिनै फोसावनो सानो। आरो जोंनि एस'सियेसननि नोजोराव बिथाङा मोनसे आबुं सावथुन बेबायदि फुल मुभि खालामथों होननानै जोंहा हास्थायनाय दंमोन। आरो बे लेखायै बिथाङा दिनै कमप्लिट खालामनानै दिहुननो हादों। आरो उनावबो बिथांजों लोगोसे माखासे प्रेसार थागोन, जाहाथे बिथाङा मोजां मोजां सावथुन दिहुनो, इउनिक, जाय सावथुनफोरा बर'आव जाफेराखै बा प्रडाक्सन जाफेराखै, बेबायदि सावथुनखौ बिथाङा जाहाथे उनाव खालामो जों खावलायो। खोब बाख्नायथाव खामानि मावदों बिथाङा। गोनां जिखिनि सावथुनाव खोब कम्पिटिसन जागोन, खोब गिदिर गिदिर प्रडाक्सनफोरा फिल्म खालामनो लागासिनो दं। दासिम 12-13थासो ओरै शुटिं जागासिनो दं। माखासेया रिलिज जासिगोन, माखासेया कमप्लिट जाबाय, माखासेया जागायहांदों। बेबायदि खोब 12-15थानि गेजेराव देग्लाय खोब हाई क्वालिटिनि फिल्म ओंखारगोन होननानै आं सानो। जिखिनि डाटा गोलैदों आंनि आखायाव, बे डाटानिफ्राय जों मिथिनो हायो जे देग्लाय माने खोब टाफ जागोन आरो माने मार्केट हमनाया थायो। जेब्ला प्रडिउसारा फिल्मखौ प्रडाक्सन खालामखांनायनि उनाव इउटिउबारफोरा गावबा गावनि चेनेलाव बेखौ आपल'ड होनानै लायो। बेनि सायाव प्रडिउसारा जुदि बिसानो कमप्लेनखौ होनाय जादोंब्ला बिसाया बेनि सायाव एक्सन लानाय जादों। आरो माखासे लाबोदों। जों गेजेरावनो पंकज लाहारीनि मोनसे सावथुन दंमोन, दाखा जोमै, बेनि सायावबो जों एक्सन लानाय जादों। आरो बिनि उनाव मोनसे दंबावोमोन
आगर गैयै आर'नाइ बेनि सायावबो जों एक्सन लानाय जादों बेखौबो आपल'ड होनाय जादों बेबायदिनो जाय प्रडिउसारा जोंनो जनायगोन जे बिथांनि फिल्मखौ सोरबा आपल'ड होनाय जादों आरो बेनि सायाव जों कमप्लेनखौ लानानै जों सावरायनाय जायो आरो एक्सनखौ लानाय जायो नाथाय दुखुनांथाव माखासे प्रडिउसारा इउटुबाव ओंखारनायनि उनावबो जोंनो कमप्लेनखौ होया अब्ला जोंथ' जेबो खालामनो हाया बेबायदि जानानै थाहैयो आरो नोंथांमोननिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आं बे खांख्राइ फिल्माव आङो एक्टिं खालामनानै थारमाने जोबोद मोजां मोनदों जोंहा बे जिथु खांख्राइनि डाइरेक्टर माने सानसोरां खाख्लारि बिथांनि मुभियाव माने आङो एक्टिं खालामनो मोननानै माने गावखौनो बिराद प्राउड आरो मोजां मोनदों आरो आङो गोबां फिल्म बा एक्टिं खालामबोदों आरो बर' फिल्माव 2000निफ्राय खिन्थु जिमान खालामबोदों बे सावथुन खालामबोनायनि मादाव आं नैबे जिथु खांख्राइ मुभि बेयाव आङो माने बांसिन मोजां माने केरेक्टार खालामनो हादों होननानै आं गावखौ एसे गोग्गानाय मोनदों आरो निजेबो नायबाय आरो मोजां मोनदों आरोखि आरो फैगौ आरो जिथु माने फैबाय थानाय समाव बा फैगौआव आरो जाहाथे आङो नेक्स्ट माने आरो बे खांख्राइ फिल्माव आङो जुदि एक्टिं खालामनो मोनो बेखौ आं आसा खालामदों बेवहाय नोंथांनि माबायदि रल दङ आंनि रला जाबाय थारमाने माने जोंनाथ' दा बेयाव एक्टर एक्ट्रिस बा माबा बिदि गैखाया बेखौथ' जोंहा बिथां बे खांख्राइनि माने डाइरेक्टरानो बुंखाबाय जोंना बेयाव मेथाइबो गैया बा मोसानायबो गैया जेबो गैया खालि जोङो बे गामिनि परिबेक बा गामिनि जोंनि गामिफोराव जेरै सिखाव माने जेनेबा खुमब्रा सिखाव दाउ सिखाव अमा सिखाव ना सिखाव मोसौ सिखाव बोरमा सिखाव बायदि बेफोरखौ केरेक्टार बेफोरखौ लानानै बानायनाय जादों आरो बेयाव आंबो सासे जेनेबा गामिफोराव सोरबा बेमार आजार जाबा सोरबा गथ' जानो गोनां जुदि माबा प्रेगनेन्ट थायोब्ला सोरबा पाइल्स बेमार थायोब्ला सोरहाबा जन्दिस थायोब्ला सोरहाबा मोदाय अरजादोंबा सोरहाबा सिं बायजादोंबा बेफोरखौ आङो माने जिमान हायो अजाबो होननो हायो आरोखि खिन्थु दायनि नङा बियो फाहामनायसो गाज्रि नङा आरो सोरखौबा बानायनांगौ बेबायदि केरेक्टार नङा आंनिया माने एसे माने फाहामनायसो आरो माने बेखौ बुंनो थाङो मा फैसा लभि आरो माने फैसानि थाखाय आङो किसुमान माने डाक्टारनाव थांनो होआ आरो माने बै बेमारिफोरखौ थारमाने सप्तासेयावनो आं फाहामनो हायो जेनेबा आंनि केरेक्टारा आरो माने जुदि डाक्टारनाव थाङोबा मास मोनसे नांगोन आरो माने नों जुदि फाहामजायोब्ला आं फैसाबो मोनबाय सप्तासेयावनो फाहामनोबो हाबाय बेबायदि आरो आंनि केरेक्टारा निमा थाबाय आंहा बर'आ इमानबो मोजां नङा थेवब्लाबो आल ट्राइ टु स्पिक इन बर' थ' बे जे खांख्राइ मुभि बे खांख्राइ मुभिया एक्सुवेलि ओरैबायदि मिनिङानो जाबाय जे मोनसे जुदि खादायाव बा जेरावबो खांख्राइफोरखौ दोनो होमब्लाथाय जेब्ला दाउखौ नागिरो होमब्लाथाय माने बाखि खांख्राइया माने बे मोनसे खांख्राइखौ माने हमना लाखियो आरो ना थ' दा बे खांख्राइ मुभि जेब्ला बनायो जोङो इट्स एन्ड एभ्रि केरेक्टार गासैबो केरेक्टारा जेब्ला जों फिल्म नुयो फिल्माव जों ओरै नुयो जे बे केरेक्टारा हिर' बे हिर'इन बाट जोंनि मुभियाव दाउ अमा बोरमानिफ्राय गासैबो केरेक्टारा माने इम्परटेन्ट माने गासैबो हिर' आरो गासैबो भिलेनबो स' जों बे टाइपनिनो मुभि एक्सन थ्रिल कमेडि मुभि लाबोदों खांख्राइ बेनो बेयाव थागोन गासैनिबो सिनायखि बे एक्ट्रिस प्रियांका लाहारि आरो जोंनिनो गासैबो लोगोजोब बांद्राय बे साकन्दि होनना मिथियो साकन्दि मादै महिनी रामसियारि एन्ड देन रुपसिं मुसाहारि सार थ' आरो राइबेल बसुमतारी एन्ड ओम प्रकाश खेरकटारि आदा आरो बर्षा रानी बाजै बिसोर एन्ड देन गासैबो माने लकेल केरेक्टार्स शुटिंआ most of the location शुटिंआ जाबाय तामुलपुरावनो जों लादों आरो येस तामुलपुर बगाजुलि बे मोननै लकेशन तामुलपुरनि बिलपार गामि जोङो जेब्ला दाथ' ट्रेलार जों हगारखाबायानो ट्रेलारावनो जोङो डिटेलखौ होबाय कन्टेक्ट आस होननानै लिरना दोनदो थ' बेयाव कन्टेक्टआव थुबानो जोङो अनसु ब्रह्म फट'ग्राफि चेनेलाव नोंथांमोना ट्रेलारखौ नुनो मोनगोन आरो बेयावनो कन्टेक्ट नाम्बाराबो जोङो बेयावनो होना दोनदो दाथ' मिउजिकनि खामानि सोलिगासिनो थ' सेप्टेम्बर बिफर बे बिश्वकर्मा गासैबो बे मुभिखौ नुनो मोनगोन दा मेसेजआ जाबाय दा खांख्राइ टटेलि एन्टारटेनमेन्ट मुभिथ' मेसेजआथ' आं दा मेनसन खालामनाय बायदि बे जाहाथे
गासैबो माने मिला प्रिति मा बुङो बेखौ बर'आव जे मिलिनानै माने नाजाबनानै बुङो ना बे नाजाबनानै थाथो गासैबो बेनो जोङो बे मुभिनि मेसेजआ बे रखमनो आरो टटेलि सिनेमेटिक मोनसे जार्नि जागोन बेयाव ना कि एथ'बो कमेडि डायलगबो गैया बाट सिटुवेसनानो कमेडि तो सिटुवेसनखौ नुनानैनो गासैबो मानसिफोरा एटलिस्ट मोजां मोनगोन आरो थ्रिलखौ मोनगोन बेनो बिदिनो ओइ आमाय मोजां जायगायावलै नोंना लागाव थै आं सिखाव थिखाव जेबो मिथिया गामियाव सिखावल'सो नांगोन गामियाव सिखावा सानैल' दं आं थासान्दियाव बे गामियाव माब्लाबाबो पुलिस फैनो हाया आंनि खाथियाव एसां साहस दङ नोंखौ दिनै दामथारजोबगोन आं बे गामिनिनो मोनसे सल' खोन्थानि जेराव मिथिंगाया सोमखोर मानसिफोरा गुबुंले गामियाव सिखावनो बिसोर बेसेबां फैसा होदोंमोनलाय 20 लाख लाइमोन सेंग्राफोरनि दुखुआ मोजां हले गोसोनि आरजायै खोथा नाथाय सानसेखालि दावराव दावसिनि गेजेरावनो सोमजियो मोनसे गेदेर सोंथि आरो बिदिनो सल'आ जागायो जोंनावनो गामियाव सिखाव हाबगासिनो सारमोना सिखावखौ हमनो गारना गुबुन मानसिखौसो नागिरफैबाय माथों थैनाय थांनायनि गिनाय ना मान सनमाननि जिंगा माब्लाबाबो मानसि बुथारनो हाया सिखावनि सायाव सिखाव जागासिनो दङ थेवब्लाबो नोंसोरो गावजों गाव गोरोबलायना थानो रोङा आंना हांसो गोमानाया मांखोनायनि बारा जालांबाय बेनि हिसाबा बोराव बाहागोआ सोरनिबा मोननो लुगैयो सोरबा मुङा गुबुननि नाथाय सिनायथि होयो सोरबा सोलो बाहायनायनि गैया आंखाल लोगोआनो जायो सुथुर आरो सुथुरानो जायो लोगो राहायाथ' गोबां साननायफोराबो गोख्रों नाथाय खामानियाव लाथिख' थेवबो बिसोरो साननैसो थुरजों नाजानायखौ गारा आं गावखौनो गाव फोथायनो गोब्राब मोनदों नोंसोर जे मानसि बुथारलायनो हानाय जाबाय बे फैसाया नोंनिल' नंला जोंनिबो केनेगै आंनि खर'आ मोनसे बुद्धि दं मोनसे बुद्धि दोङो बिमा फैसाखौ जेरैखि जाया मानो बेनो हरफिनथारनांगोन खांख्राइफोर गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन
बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।